हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सेकेन्ड चेनेल साइकेल किं अफ बड'लेण्ड चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दं आरो नै आंबो मोजाङै दंथ'यो दिनै थांनो नागिरबाय मोनसे जायगायाव नोंथांमोना थामथिया थाइनै नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं दा नै थांगासिनो नायलांबाय थादो होमबा भिडिअखौ दिनै सल' राइड गाइसमोन सल' हारसिं एकदम रावबो गैया मारै जागोन दिनै नायलांदो बिद्यापुर हाजो मोनफैबाय नै लोगोफोर फैयै ओमफ्राय नैबे गुजिया दै नै बाव दसे थाथ'बाय नै ओमफ्राय बेनिफ्राय स्टार्ट खालामफिनसै हाजो सेर लामाया नालाय बरिया हिट काटा ना लोगोफोर नै अन्थाइया फाइनालि लोगोफोर बरजरा वाटारफल थांग्रा लामाखौ मोनफैबाय दिस इज बरजरा थांग्रा लामा नै बेजों एसे दावखोलांबावनांगोन आरो ओरैहाय होमबानो मोनहैसिगोन होमबा दावखोलांगासिनो आंबो एकदम मोनबायना वाव बरजरा वाव दुगैनायनोसै
मानसिफ्रा दिनै सिंस्र' बायदि नुथारदों दा बैयाव साफा सानै थागोन दिनै आरो समबार ना बेनिखायनो बारा मानसिफोर फैनाय नङा लोगोफोर नोंथांमोना बेयाव फैनोबा रबिबार सानडे बाराय लानानै फै बेयाव बिराद मानसिफोर फैयो ओमफ्राय दा आरो दैयाबो बारा गैयाना नै खमथार नैने बैजों नैबेजोंसो बोहैलांजोब्बाय बारा गैया ओमफ्राय एसे जेनेबा सप्तानैसो थानानै बरियासिन जासिगोन बिसोर टाइमाव नोंथांमोना फैबानो जाबाय फैनो गोसोबा आरो दा गेट फिसबो लानाय जाथ'खायाखै ओरैनो जेब्ला मानसिफोर फैगोन अब्ला गेट फिस लागोन बाहाय गारिजों फैबा साइकेलनिखौ लानाय नङा बाहाय गारिफोरनिखौ लायो बैयावनो वाटारफला दा थांनोसै नै लामायाबो बरिया जाबाय थांनाय बोसोराव आं फैदोंमोन ना नोंथांमोननो नुवाखैबा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनगोन जों ज' फैदोंमोन लोगोफोर गोजा डिसक्रिपसनाव थुनानै नायदो आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय नायदो नै This is Borjoro Waterfall. दिनै बारा मानसिफोर गैया लोगोफोर नै बेनो जादों समायना रमायना बरजरा वाटारफल आरो गोजौथिंजायबो दुगैयो बैथिं बिथिं बिराद जायगा दङ बेफोरबायदि गोलैनाय दङ दुगैदों आंबो दुगैनो सानदोंमोन ओमफ्राय मारै जायो र' नायनोसै लोगोफोर आं दा दुगैनांसिगोन बाहाय दुगैसिगोन दुगैनायनां माबायदि दुगैनोसै होमबा दुगैखांबाय बरिया गुसु आरो दैया सायो दे बुनाय बायदि नैबाव ओमफ्राय आं दा गानफिनसै ओमफ्राय एसे जानानै लानोसै ओमफ्राय थांफिनसै न' होमबा थांलाय दुगैखांनानै गानखांबाय नै लोगोफोर ओमफ्राय दा एसे जानानै लानोसै ओमफ्राय न'आव थांनायनि रेडि खालामफिनसै लोगोफोर साइकेलखौनो कार सोनानैसो गालांखादोंमोन आं ओमफ्राय दा लांफिनसै जाखांबायबो ओमफ्राय नै स्टार्ट खालामफिनबाय
आयु माला मोजां बानायगोन जाखो उनाव फैफिनगोन आं नेक्स्ट टाइम लोगोफोर नोंथांमोना बङाइगाव गोलैयो दे बे डिस्ट्रिक्टआ ओमफ्राय बङाइगाव एरियानोखा ओमफ्राय नोंथांमोना बे बरजरा वाटारफलखौ नायनानै माबायदि नुखो कमेन्टआव फोरमायहरदो आरो फैनो लुगैदोंना लुगैयाखै बेनि दैयाव दुगैनो गोसो जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो आरो दुगैफैयोबा दानो दुगैनो दाफैथ' बेखौ बुंहरनाय जाबाय मानोना दा बारा मोजां नङा आरो साफाबो बानायाखैना लामाखौबो ओमफ्राय जेब्ला एसे सप्ताथामसो थानानै फै आरो नोंथांमोना फैनोबा फुल इन्जय मोनगोन आरो दा बायदिबा बिराद बारा मानसिया दा फैनोबा सानडेफ्राव फै आरो सानडेआव एसे मानसि जायो ओमफ्राय नै दिनथ' मानसियानो गैया खमथार आरो टिकेटबो लाखिथ'नाय जायाखैना जेब्ला मानसिफोर बुरजा जायो अब्लासो टिकेट लाखिगोन थ' लोगोफोर होमबा दिनैनि भिडिअखौ स्क्रिनाव दोननाय जाबाय आरो होमबा बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर सरलपारा राइड